खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। नाग्रिजुलिनि बिमुला नगराव सासे चुरां सिखारिखौ हमनो हादों। तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सिमानि बिमुला नगराव एसएसबिनि 24 नं बेटेलियन आरो हाग्रा बिफाननि मावथिफ्रा जयै मैया मोनाबिलि समाव लानाय मोनसे सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों बे चुरां सिखारिखौ हमनो हायो। बे खाजानाय चुरां सिखारिखौ बिमुला नगरनि सुनिल दास होननानै सिनायथिनो हादों आरो बिनि न'निफ्राय मासे दावराइ दाव, मैदेरनि हाथाइ आरो सिखार खालामग्रायाव बाहायनाय गोबां आइजें आइलाफोरखौबो बोखांनो हाबावदों। बे बोखांनो हानाय मुवाफोरखौ कुमारिघाटा आनसलिक हाग्रा बिफाननि मावख'आव गथायनाय जायो आरो चुरां सिखारिखौबो हाग्रा बिफाननि आखायाव गथायनानै होयो होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बिटिआर ओनसोलाव दासान्दि सानखि हर बिसायख'थिनि गुदुं बारा बारगासिनो दङ। बेनि गेजेरावनो रायजो राजाफ्राबो सोरबा सासे बिजाथिखौ बिजाथि महरै लुबैनाय आरो सोरबा सासेखौ बिजाथि लुबैयैनि अजद लाबोबाय थानायखौबो जों नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो गसाइगाव बिटिसि बियाबाव UPPL दोलोनिफ्राय गोदान बिजाथि महरै हास्थायदों मोन 14 प्राइमारिनि बिबानगिरिफ्रा। बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गसाइगाव बियाबाव उकिल मोसाहारिखौ बिजाथि महरै लुबैयाखै। मानोना उकिल मोसाहारिया मावनाय खामानिफ्रा मोजाङै जालाङाखै आरो बिथाङा लननि मुङैबो गोबां रां लानानै लनखौ सुख'नो हायैनि जाहोनाव गोबां सुबुंफ्रानो गाज्रि मोनदों आरो माखासे सेंग्राफोरनिफ्रायबो बिथाङा UPPL दोलोनि सोद्रोमाफोरनिफ्रायनो 7 लाखआव 150 लाख राङै पार्सेन्ट जादों, जायनि थाखाय बिथांखौ गाज्रि मोनदों। बिथांनि सायाव आरोबाव गोबां अजदफोर दंबावो, नाथाय जों बिथांनि मान सन्मानखौ बुंफुरजोबनानै लाजि फोनांनो सानाखै। बेखायनो जों फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव गसाइगाव बियाबनिफ्राय बिजाथि महरै उकिल मोसाहारिखौ लुबैयाखै आरो बेनि थाखाय जों हाइकामान्डनिसिमबो खावलायदों। उकिल मोसाहारिनि अनगायै जोंहा गुबुन बिजाथि फैनायाव जेबो हेंथा गैया, नाथाय गसाइगाव बियाबाव जों बिजाथि महरै उकिल मोसाहारिखौ लुबैयाखै आरो जोंनि दाबि खालामनायखौ गनायाब्ला जों मोन 40 प्राइमारिनि सोद्रोमाफ्रा दोलोनिफ्राय ओंखारगोन होननानैबो गोख्रों रावजों बुंथियो बिथांमोना। लखिमपुरनि बाइपासआव मैया फुंबिलिनि समावनो गंसे साखा खबब्रै गारि आरो गंसे ट्राक गारिनि गेजेराव गिख्रंथाव जाथाय जादों, जेराव गारियाव गाखोनाय साबा फरायसाफ्रा गोब्राब जोखोम जायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला गंसे कार गारिया लाखिना दोननाय गंसे ट्राक गारिजों मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। जाथाय जानायखौ नुनाय लोगो लोगोनो जायगानि सुबुंफोरा गोब्राब जोखोम जानाय फरायसाफोरखौ जाब्रबथाय जानाय गारिनिफ्राय बोखांनानै देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जायो। सनापुर पुलिसआ मोनसे गिदिर सिखावनि हानजाखौ खानो हादों। सनापुरनि फ्लिपकार्ट कुरियार सेन्टाराव थांनाय आगस्तनि 26 खालाराव जादोंमोन बे सिखाव खावनाय जाथाया। पुलिसआ हमजानाय सिखावफोरनिफ्राय नोगोद 8 लाख रां आरो गोबां खावनाय मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हाबावदों। सनापुर पुलिसआ मोनसे गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों नाजिराघाटनिफ्राय हमनो हायो बे सिखावनि हानजाखौ। बिसोर हमजानाय सिखावफोरखौ बिष्णु बर', हेमन्त बरदलै, बिकुस जात्रि, जन्टु मणि ताति होननानै सिनायथिनो हादों। आसामाव दावबायफैनाय मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ मैया गुवाहाटी नोगोरमायाव नैथि सानमोन। नखर मन्त्रि अमित शाहआ मैया गुवाहाटीनि गोदानै लुफुंनाय राजभवनखौ बेखेवनानै होबाय। रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मिरुनि केबिनेट मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो आसाम सोरखारनि गोबां मन्थ्रिफोराबो बाहागो लानायनि गेजेरजों अमित शाहआ मैया गोदानै लुफुंजानाय राजभवनखौ बेखेवनाय जायो। बे गोदानै लुफुंजानाय राजभवनखौ बेखेवनायनि उनाव अमित शाहआ थोंजोङै खानापारा फारसे आगान सुरो। खानापारायाव खुंजानाय एनडिएनि पन्चायत थान्दैफोरनि सन्मेलनाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ। मख'नो गोनांदि आसाम पन्चायत बिसायख'थियाव सायख'जानाय एबा देरहानो हानाय एनडिएनि थान्दैफोरनि मोनसे सन्मेलन एबा लोगो हमलायनाय मेल हांख्रायदों खानापारानि गेलेग्रा फोथाराव। मैया नैबे जानानै थांनाय सन्मेलनाव एनडिएनि खमैबो 25,000 थान्दैफ्रा बाहागो लादोंमोन। बेजों लोगोसेनो मैयानि सानाव अमित शाहआ श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंनाय गलाब बरखरानि 100 बोसोरारि जोनोम सान फालिनाय हाबाफारियावबो बाहागो लादोंमोन आरो बाहागो लाखांनायनि उनावनो नखर मन्त्रि अमित शाहआ दिल्ली फारसे आगान सुरलांफिनो। UPPL दोलोनिफ्राय बावखुंग्रि बियाबाव बिजाथि फोसावजानाय इएम रन्जित बसुमतारिया गोख्रों खामानि मावगासिनो दङ। मैयानि सानावबो बावखुंग्रि बियाबाव मोनसे बिसायख'थि फोसावदिं मेल जानानै थाङो। हाग्रामा महिलारी बिथाङा मोननै बियाबाव गेलेगोन होननानै फोरमायदों। आं जेराव खाम्फा बरगयारी बिथांखौ मान होनानै आं सिगाङाव बुंबोनाय बायदि खाम्फा बरगयारीया UPPL दोलोआव हाबफैयोब्ला आं 14 नं चिरांदुवार बियाबखौ खाम्फा बरगयारीनो हगारनानै होगोन होननानै बुंदोंमोन। बिदिनो आं बिथांनो हगारनानै होदों आरो आं बावखुंग्रि बियाब
बियाबाव गावनो गेलेफैदों। जुदि बावखुंग्रि बियाबखौ UPPL दोलोनिफ्राय हमथानो हायोब्ला हाग्रामा महिलारिया गावनो फैथों आरो हाग्रामा महिलारि बिथांनि बेरेखायै खाम्फा बरगयारिया देबोरगाव बियाबावबो बिसायख'थि गेलेगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा जाख्ल'नाय 3 कौटि राङा दाबो दङ, बेखायनो बिथाङा सानसेयाव हाजार कौटि गारनानै हेलिकप्टार भारा लाबोदों आरो बिथाङा हेलिकप्टारखौ बबेनिफ्राय लाबोदों आरो मानो लाबोदों बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखाबाय आरो बिथाङा दि सोरखार खालामनाय समाव कौटि रां जाख्ल'दोंमोन बेनो बिनि फोरमान आरो BP बा सोरखाराव फैफिनोब्ला जाख्ल'नाया जाफिनगोन बेबो बिनिनो रोखा फोरमान होननानै गोख्रों रावजों बुंथियो एम रन्जित बसुमतारी बिथाङा। सापरनि जालिकुरायाव सिखा गोफार हाथियार लावथिजों गाग्लोबनायाव गोब्राबै जोखोम जायो मुकुल आली मुंनि सासे आमसुनि सोद्रोमाया। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला दोंसे रायजोआरि लामाया गाज्रि जानायनि थाखाय ओनसोलनि माखासे लाइमोनफ्रा आमसुनि हेफाजाबै लामाखौ फोसाबनाय हाबा मावदोंमोन। बे लामा फोसाबनो थांनानै आब्दुर रहिम मुंनि सासे सुबुङा लामा गेजेराव होथेनाय बेराखौ बोखारनायावनो दावराव दावसिया सोमजियो। उनाव बे जाथायजों जोखोम जानाय दुखुथिया नखरनि सुबुङा सापर थानायाव थार बिजिरनाय नागिरनानै मोनसे गसर थिसनो। बाक्सानि फुटिपबायाव गोबां बिबांनि ड्राग्स हमदों पुलिसा। सिमला पुलिसा गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गवालपारानि नजरुल आली मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ बाक्सानि फुटिपुवानि इटाफातायाव हमनो हायो। पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला ड्राग्स फालांगिरि नजरुल आलीया इटाफातायाव खामानि मावोमोन आरो बे खामानि मावनायजों लोगोसेनो ड्राग्स फालांगिरिखौबो खालामबोबाय थादोंमोन। पुलिसा हमनानै दायो दुथां ड्राग्स फालांगिरि नजरुल इस्लामखौ सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दङ। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।